बुबाग्रानो कुनो पलिटिकल पार्टी नि बी टीम रखमनि सिनाय दङ जों दिनै सानान मुजुङो जे तिप्रा मथा कुनो दिन चिनी तिप्रा सरनि हामक्राइनो तै कम्प्रोमाइज खाइग्ला चिनी नाहारमु ग्रेटर तिप्रालेन नि बागै जा खायना नांमानि बुबाग्रा जीव जोंरो बीजेपी सिनिया कांग्रेस नि चिन्तानि कुनो दल गरै चिनी जातिनि बागै जे पार्टी जोंनो चिनी हामक्राइ तुइ दिफाइ माननाय ग्रेटर तिप्रालेन तुबुइ दि माननाय आ बदल चिनी चिनी यारं मानो अदरवाइज कंटेरो चिनी कुनो बुबाग्रान काइसान को आगी बोताम सागा पुइला जाति उलो पार्टी ताबु बुबाग्रा आरो करि खाइছে बुबाग्राबो तिबु रासिन खाताबु बुबाग्रानि कक राग उठा खाइছে सीमेंट बाई इट लुई जखन पुइला थेवो आबो सबाई सिमान है किंतु तुई लुई आबो राग थांगा ताबु बुबाग्रान कक बक राग ताबु पुइला जाति उलोबो जाति आबो सु बुबाग्रानि कक बुबाग्रा जाति बुबाग्रा 2023 निर्वाचन पर्यंत बुबाग्रा साव जातिनो थानसा तंदे काइसानो ता बुदी काइसानो एटाक ता खलाइदे जाति थानसा मा तंनाय जाति साबो तिप्रा जाति चिनियो कयता हदा दं 19 ता हदा दङ चाकमा दङ देवबर्मा दङ त्रिपुरा दङ मसाबो दं रियां रक दङ गनाय दे जत मिलि उइस जों तिप्रा मो तिप्रा द फानो मोथांनान बागै बुबाग्रा जे चबा खायो आ चबान बुंनो ग्रेटर तिप्रालेन आ ग्रेटर तिप्रालेन दाम आंनुखामी I have seen one press conference by one political party borok sawo tipralen se manna ne asut 14 greater tipralen ma manoba dosala takulo ano mic lai kurui di baika tok bahan bai angaro saga tok bahan ni jaga wak bahan gordi pun bahan gordi kun bul to tongabu bul kini nyable neng tipralen san manugang tang greater tipralen san manyang lega Nini greater tipralen manja ke nina bo manja ka nobo manja hai sinjak langba bini bagai jeng sininani dorgar tongo bo party asol party jatino muthangnai party jengabo ma sininai bini bagai bubagra sawo nang ITF tia nang INPT ya nang TSP ya jeng joto thamsak lai do pano muthangnani a party ni bumse tipra Greater Tipralen tangi baika nini edisin father boto tiprasa tongo bonob ma khobnai Bangladesh bucin borok tongo bonob ma khobnai Assam bucin borok tongo bonob ma khobnai tamle bulkaba Bangladesh ni borok जों नरो फाइ राज्य स्नाम देमान मानया भारत सरकार नायनाय आबो नंगरो सामुनो आसुगै तंनाय नंसाब आबो दाबि खाइ केबो ग्रेप्तारिंग आबो कन्स्टिट्यूशन सिजाक दंगो बुबाग्राबजों सिया बरक याबले बुबाग्राबो बय परिनो गाहामगा आइन रिगिनो ग्रेटर तिप्रालेन स्नामो ओ बुबाग्रानि चबानो जारा केबेंनाय तिनि बरक सावो ग्रेटर तिप्रालेनले मानि माया गनंले ताम माननायबा नों विधानसभा कक थाइजा साया नों पार्लियामेंट थाङै कक थाइजा सारि माया किन्तु बुबाग्रानि तिप्रा मथाले 3 मासनि बिथिङावनो एडिसिओ अधिवेशन ग्रेटर तिप्रालेन नि बिल पास साइन होबाय नोंरो 35 बছর ক্ষমতা आसुगै कक बरक डिपार्टमेंट नों सनामिया बुबाग्राले 3 मासनि बिथिङावनो कक बरक डिपार्टमेंट सनामै दिनै आसायनि निनि हरो पुलिस बाय ककजागो मिलिटारि बाय बुजागो ट्राक सागो रेड खाइ खितार क्लांजागो कुनो सरकाराबो नायकानि खाइया किन्तु बुबाग्रानि नेतृत्वे तिप्रामथा फाइमान लगे लगे बिश्वजित देवबर्मान नो रांबागै जागो निनि तमा काइपें मोतीलाल काइपें नो रांबागै जागो एवं बुबाग्रा तेइबो चंगै तो लाहिरी देवबर्मा त्रिमानि ओ ऑक्सिलियम निया छात्री
ভিন্ন অবস্থানে বুবাগ্রা সরি নাই এখনো দাদা বড় খোনা কেন আগে এডিসি সরকার দङ কেবল নগদ থাङै খাদুমানি কগ্ন রাংবাই খুববাই রিবাইখাই থাङै কোনো নেতা না দেনাইখাই কিন্তু তিনি বুবাগ্রানি নাহারমু মমনা এডিসি চিনি নাহারमुंगिया एडीसी चिनी ग्रेटर टिप्रालेन्ड थांमानि याक्लामनि कायसा याप्रि सेमानि स्टेप सिगो तेबो चिनी स्टेप काना नांनाय जों फाइनाय 2023 नि विधानसभा इलेक्शन आगे जत नेशनल पार्टी चिनबाय कक सायागाय त्रिपुरा राज्य बर क्षमताय फाइमाया आफुनो जों ग्रेटर टिप्रालेन्डनि अबुखिनो दुंबै नेशनल पार्टी नो सानाय दिवानी रे बेटा ना दिले नाई दिले आछि ना दिले जाओगा जों आई आबायनो बुबाग्रान पलिटिक्स आबायनो बुबाग्रा साओ 60टा सीटनि बिसिङो जों केबनो साक नागिया नांखाय जों 30टा आसनो बुजाबै जों प्रमाण खायनि दिप्रामो तासाराव आगि किन्तु जों खोनाखा आगि रहो मता पन्चान्नटा आसनो जों আমরা পড়াই বহু সানাই पन्चान्नटा सीटले दूरे थाक वाइस सबै खसरि चिकन साथुइसे सीटै अर फाइ तार बीजेपी थुंगाने दं आं होनो अर ताकु बिशके दङ गत आईडीएफ नि एमएलए यागारि सिलिखा दफानो हामजादि ताबु एमन परिस्थिति ताकु कृषके दुकाइस आं दफानो हामजागो तेई दलसा दङ विधानसभा ओइ दफानो नोंता हामजादि नों एमएलए तस दङ बो रिजाइन रिमानसे रिजाइन यासा गेबले बिने बेदन बि दङ हाइसे चिनि जातिनो दं सखाइनान बागै दलसा किन्तु जातिनो केबेनान बागै तुगिबे सतननाय दङ आबायनो आं साओ ताकु कृषके दनो उसगां सागा आं भयो कुटो केस खाइ दिन रेसिग्नेशन रिमास गसि आं कुटो केस खाइ दिन आं तंगासे मुजुंलिया नों साब बानारो नारनाय हाइसे अमो थेकेन प्रमाणगो तिनि अर हास्तेव हाफां चालक दंनाय रुंनि बरनि मिटिं खायदे बरतां खायसायदोमान बिनि बीजेपी नि बरक आईपीएफ नि बरक रंनो थुंबै 20 जन सारेन्डार खायगानि तिप्रामतानि आवाय खायगा रखाय सारा त्रिपुरा खामसि पेरति पेरे नाइबा 10 दिनो फेचिनि प्रेमलाल मौसम सम बिसंजय सम थाङो आ जागानो आसुगि চ্যালেঞ্জ खाय जखन সাংবাদিক সম্মেলন খাইগা বিজেপি नि कक खायजाबा दिनि गरिबायसबो सिरि आबुंखा बिजेपि जों सानान मुसुगो बिजेपि नबो कयनान मुसुगो बिजेपि बरनो बिजेपि स्नामबै सारेन्डार खायगे चिनि कोनो आपत्ति करे बिजेपि बरंसे तिप्रामथा स्नामबै बरक दिनि सारेन्डार खायगे आकोनि अर्थ न बुझि एकदिन फाइ दङ 2023 नि आगेनो केबो आईपीएफ टी तंगला तिप्रासारो केबो बीजेपी तंगला जत तिप्रामथा और आईपीएफ टी बीजेपी रो तिप्रामो थांनानि जे लामा आगि लामा कैसा पर्दान तमन आबो दा बाय तामफ्लाय कक फैनि के ताकु बिसो के दिन बागे या हाथो बुझि पाइका जाति जेखाने थामसांनि ग्रेटर टिप्रालेन्ड मानना चंगारोसे आनिनि एमएलए बाटा आ गारि अताक जों सरकारनि गारि गायतो उचित बागि मुंसाया दागु जे दिनो दिन फाइनाय जे जों यागारना नांनाय ग्रेटर टिप्रालेन्ड बागै जों दिनिन गारि यागारने जाव गारि चिन बागि पुरो दाम गले इएम पचिन बागि कतरिया जाति चिन बागि कतर ग्रेटर टिप्रालेन्ड चिन बागि कतर नरगासने या फरककाय बुइने अनिने सप्राक जाखा दिनि आइन फादार तंनाय रोखोम जायले मबा सप्राक जागुरो फरां तोरु सोंलाने आं गोबां बे कक सालिया बुबाग्राव दङ जिनि अनरेबल सीएम मो दङ जिनि वरिष्ठ लिडार दा दिने साहेब बरग दिल्ली दिल्ली कोरोना भाइरास नि तलाकालीन बकरी खायजा खूब खातां गाबनो हायते दाङै दा दिने फायको दा दिने फायको दा दिने सो फायनि खातां दङ कुकुटा कसांका এবং थांनाय एडीसी चंगलानियाव मुखिखौ दा दिने दङ अबश्य दिन बागे बुबाग्रा कोनो लिखामो नायते अब प्रमिस दंमोन किन्तु आरो कखलैसो मालिया बो फाय दिने अर फाय
ama baik ya kayak gitu musum le semua sangat bagi bida kok ini भाई शॉप में क्या दौर में बॉक्स दानो कराना है आने आएंगे एडिशियो को सामूहिक तो I have told Bobagra that on 12th of this month what are the power state government is going to transfer what more power we want on that one high level committee has been formed and I have to represent in that meeting so I have to collect more information abang bagi Bobagra nang saga kulung Bobagra ma thangnai khulungo जा सामान्य साजिदे आनमुसिक साइने तिनी थांजिनाय जतनो पाइपलाया हमबाया परे ताकुरो आनि कोगा और मुसाफा जेजा तिफालेन लंगे बेलाया